Nini mungkai? Rojita Tripura. Nini busai ni mungkai? Hongchongma Tripura. Acha kaisa baira lengmani be kaisa chithi kaisa baira lengmani जों जतन social media नुखा अबनो तै निनि कुनु प्रतिक्रिया दं अब नों मादे मारि बाहाय आं तो बुनो कासिबो आं रजमन खरै बौ आइ ब्रुब्रो ताव खाका ताव सबां बक्सिंग खाइरे खाना तो सिया बुसाव एमने नों मादे मारि केन मादे मारि निनि बुसाय नि को तो कासिबो जाया रजमन खरै बुन कासिबो निनि बुसाय बे निनि कुनु प्रॉब्लम दे दं खरै कुनु प्रॉब्लम खरै अबनो ताबुक जे निनि बुसायनो बदनाम खायै आलका बुरि बायचा समय रक्तं हनि समना अब बमते हाय अब तो मिठा को उंग साबानी ग्रुप तो यामु सानाय ग्रुप तो जतो संजानि तो दंगो जामिला आके सेरे हमरो आखि बक तो सिमसिमबो साइरनाय अब बखे निनि कक अब निनि बुसायनो बदनाम खायना बगै हायके खायकेना बिरोधी पार्टी र खायदा बाहाय बिरोधी पार्टी देखा आरो इनो बिरोधी खाया तो बुरुसिया नाक तो कागज होतेनि जिया करो जगा तेनेरि जिया बक ब्रस फुका बुरंगखा बक ब्रो तेनेरि हांसिया बना आतो कासिमबो सुर जाया कासिमबो जामन खरै बगाय बियां ब्रकसे जेखोनो एसे गाइसे ब्रक सुयै आखि खाइ खा अच्छा ठीक আছে हामबाय